जोङो बिसायख'थियाव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेनाखै। इउपिपिएलखौ गाज्रि फेजेनदों, जोबस्रांहोदों, धंस खालामदों होनोबा बिटिसिनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोरसो। रायजो राजाफ्रा थगायनानै राजनिति खालामनायखौ मोजां मोना। खुगायावल' गोदै गोथाव गिदिर गिदिर बाथ्रा बुंलानानै आन्दायद्ला होनानै आखाइजों जेबो मावै, मोगथाङाव जेबो जाफुङै बेबायदि खान्थिनि राजनितिखौ बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोजां मोना। 5 बोसोराव मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदोंमोन इउपिपिएलखौ सरकाराव फज'नानै। 5 बोसोर थांनाय बिथांमोननि सरकारनि आमोलाव बिथांमोनहा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय, अख्रांनि हाथरखि थुख्लायनाय बाथ्रा, सिमाङावबो जाया मोगथाङावबो जाया माखासे बाथ्राफोरखौ जबानफोरखौ होनानै जेरैबायदि खामानि मावगोन होननानै फोसावबाय, जेखौनाखि बिथांमोनहा जिन्दगि मावनो हाया। आरो बेनि थाखाय दिनैहाय रायजोफ्रा जबाब बिदों जे नोंसोर जे इसिबां मावनायनि बाथ्रा बुंदोंमोन, इसिबां जे जबान होदोंमोन, बिनि मोनफा मोनफा उदाहरनखौ होलाय, बिनि मोनफा मोनफा गासैबो मावनायनि फिथाइखौ देखायलायसाय। दिनै बिथांमोनहा होनो हाया। आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ रायजोफ्रा फोथायखेबस' खालामदों, थगायदों। आरो बिथांमोनहा गावसोरखौल' नायदों, बिटिसि आइ आफा रायजो राजाखौ नायाखै। बिथांमोनहा फोथायजाथाव लिडार नङा, बे दला फोथायजाथाव दल नङा। आरो बे दलनि दारै जेबो जाया, बे दलनि दैदेनगिरिफोरनि दारै जेबो जाया। नैबेखौ रायजोफ्रा 100% दिनैहाय प्रमान सहकारि मोननानै दाख्लैनि बिटिसिनि इलेक्सनावनो जोगारखादों। एमएलए इलेक्सननि दारै जोगारदों बे नङा, बिटिसि इलेक्सनावनो जोगारखादों। बिटिसि इलेक्सनाव गाज्रि रोखोमै जेनदों। आरो बेखायनो दिनै राजनितियाव रायजोआसो राजा, रायजोआसो भट होगोन आरो रायजोनि भटजोंसो देरहानो हागोन। रायजोखौ गोसोआव दुखु दावदाब होयोबा, रायजोखौ थगाय थसि खालामोबा, रायजोनि साननाय हनायखौ फेलें खालामोब्ला बेवहाय रायजोफ्रा, भटदाता रायजोफ्रा बेखौ माब्लाबाबो निमाहा होआ आरो बेखौ माब्लाबाबो नैथि खेबनि थाखाय सायख'नानै गोहोआव लाबोआ। आरो बेखौनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजोफ्रा गोख्रों रोखोमै फिन साजा होनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै बिथांमोननि हेंथायै भटखौ होनानै बिपिएफ हान्जाखौ 28टा देरहाहोदों, सरकाराव लाबोदों। आरो बिटिसिनि सरकाराव लाबोनायनि उनाव जा एमएलए इलेक्सन जाबाय, आरो बेवहाय जा एसे दंबावो बेखौबो गोदि गोला साफा खालामजोबसै होननानै एकदम बैसाग दाननि बारहुंखा अखा सारअन्थाइजों दिनैहाय एकदम मोनसे बुस्रांलांजोबनाय, सुस्रांलांजोबनाय बेबायदि मोनसे थासारिखौ एमएलए इलेक्सनाव रायजोफ्रा इउपिपिएलनि थाखाय खालामदों। आरो बिसोर माब्लाबाबो जाखां हाला, जोबस्रांबाय, बिसोर धंस जाबाय। राम नाम सत्य है, बेनि बादै आरो दस्रा जेबो गैला।